खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइफ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय। दिनै नोंथांमोननो फिन लानानै फैफिनदों नैथि खेबनि थाखाय उल्टापानि सरलपारानि पिकनिक स्पटनि माखासे नुथायफोरखौ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइफ आरो महिलारि वाइड एंगल चेनेला गिबि खेबनि थाखाय बै समाव जेब्लानाखि पिकनिक स्पटआ सरलपारायाव जागायजेनदोंमोन अब्ला रावबो बर' इउटुबारफ्रा बेनि नुथायफोरखौ दिन्थियाखैमोन आरो बै समावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइफ इउटुब चेनेल आरो महिलारि वाइड एंगल चेनेला गिबिनि थाखाय इउटुबनि मुलुगाव सरलपारानि पिकनिक स्पटखौ दिन्थिजेनग्रोदोंमोन। दा जों उल्टापानि सफैबाय आरो उल्टापानिनि बेखिनियावनो जोङो गल्डेन लेंगुरखौ नुनो मोन्दों। गारिया फिन जोंना स्टार्ट जाफिनबाय सरलपारानि पिकनिक स्पटसिम आरो पिकनिक स्पटखौ सहैथारनोसै नैबेनि राइट साइडजों गिदिंबानो जोङो सरलपारानि पिकनिक स्पटखौ मोनगोन। खोनानो मोन्दों पिकनिक स्पटआव दानिया गारिफोर हाबोब्ला एन्ट्रि खालामोब्ला एन्ट्रि फि लायो, नाथाय बेसेबां लायो बेखौ आं मिथिया। जों जेब्ला फैजेनदोंमोन पिकनिक स्पटआ जागायहांनायाव बै समाव नाथाय गारि हाबनायाव फैसा जोंनिफ्राय बा फिस जोंनिफ्राय लायाखैमोन, मानोना जोङो पिकनिक स्पट जानायनि सिगांनो बे जायगायाव फैनानै नोंथांमोननो इउटुबाव सरलपारानि नुथायफोरखौ दिन्थिग्रोजेनदोंमोन। दानिया 4 हुइलार गारियाव 200 रां लादों फिस महरै, एन्ट्रि फि माने एन्ट्रि फिखौ होनो गोनां जादों 200 रां। नायदो लोब गारि फैदों, मानसिफ्रा फैनानै माने दुगैफैदों आरो दा सामार भेकेसन गोलोम बोथोर आरो दिनै सानडे बेखायनो बांसिन जाखागोन। आंबो सानबाय थाखादों दिनै रबिबार बेखायनो बांसिन मानसि जाखागोन आरो गारिफ्राबो फैदों दैयाव दुगैनो फैदों। गोलोम बोथोरखौ होखारनायखौ बुंजागोन जों, गोलोमनायखौ होखारनो दसे समनि थाखायबो गुसुखौ लानो दैयाव दुगैफैदों मानसिफ्रा। जायगा गैया अब्लाबो जोंना गारिया जागायफिनदों, एसे नायनो प्लेसफोरखौ बबेहाय पार्किं खालामनो हायो। जों पिकनिक स्पटनि आफांथिं फैबाय, जों खर'आव थाङाखै आफाङाव फैदों जोङो। नायदो नोंथांमोना नुथायखौ, बै हाजोआ जाबाय भुटाननि, ओरैहाय भुटान, ओरैहाय हायेनाव जोङो भारत बा इण्डिया बा बड'लेण्डआव जों दङ दा। नोंथांमोनाबो फैजागोन बन्द'नि समाव, सामार भेकेसनाव। गोलोम बोथोराव बांसिन जायो, मानो होनबा आथिखालाव जेरावखि दै मोना दैसा मोना दैमा मोना बेहाय गोलोमनायखौ होखारनो थाखाय मानसिफ्रा दुगैयो। बेबायदिनो सरलपारायाव फैनानै दुगैफैनायखौ नुनो मोन्दों। जोंनि बड'लेण्डनि खायसे जायगा दङ जेरै दारागावआवबो गोबां मानसिफ्रा लोब दुगैहैनायखौ जों नुनो मोन्दों दासान्दि ससियेल मिडियानि गेजेरजों, आरो सरलपारानि पिकनिक स्पटआवबो बेबायदि नुथायखौ जोङो नुनो मोन्दों।